बेथ' बोसोरबो नङा। औ। मास मोनसेबो नङा आरो। मास मोनसेबो नङा। हरखाब जाब्रबनाय बायदि। हरखाब आरो। जाब्रबनाय बायदि। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो जेनेबा नैबे हाबाखौहाय सोरनिबा थिननायाव जादों ना नोंसोरनि गोसो बायदिसो जादों, जेनेबा रायजोनि जेनेबा मिथिङाव जानाया आरो? अ, रायजोनि मिथिङाव जानाया। औ। रायजोनि नारसिननायाव जाहैबाय आरो। रायजोनि नारसिननायाव, थेवब्लाबो नोंसोरो एसे बादोंमोन नामा? बानाय माने बिदि न'खरनि एसे माबा जाबाय। जेनेबा- हरखाबनो हास्लाबा। हास्लाबा जाबाय। थेवब्लाथ' गोसोआवथ' जेबो गैया? ओहो, गैया। जेबो गैया। दा जेनेबा दिनै जे जेनेबा नोंहा जे ओरैबायदि सोबजोंबो सिनायजालायनाय जेनेबा बिजामादै मोनबाय, नोंहा गोसोआव माबाफोर गाज्रि मोननाय दं नामा? जेबो गाज्रि मोना। हा? जेबो गाज्रि मोना। जेबो गाज्रि मोननाय गैया? मोना। ओमफ्राय जेनेबा नोंहा दा जेनेबा फिसाजोफोरा दा साबेसे दं न'आवहाय? फिसाजोफोरालाय हाबा जाजोब्बाय। औ। नै दा सासे थानाया दा जाबाय। जाबाय। अ, ओमफ्राय गैला। गैला। ओमफ्राय दा बिजामादैखौ बहानि मोनखो? मानिकपुरनि। हाब, बिजामादै मोननायाव बेसे गोजोनगोन, बेसे फुरथि जागोन। औ। साबबा बिजामादै। औ। पास पान्दब। पास पान्दब। जेनेबा दा नोंहा नैबे जेनेबा दा फैनो गोनाङा खै नाम्बारनि? 2 नाम्बार। 2 नाम्बार, आदसा। होमबाथ' नोंहा दा नोंहा न'आव नों हारसिंसो थायो ना माबोरैमोन? बिमा फिसा थायोमोन। बिमा फिसा थायोमोन। दाबो बिमा फिसायानो जायो आरो। बिमा फिसायानो जायो। दा जुदि नोंना जुदि फिसाजोआ दिनै हाबा जाबाय, हाबा जाना जुदि थाङोब्ला होमबा मा जागोन दा? बे न'आव थानायसो। अ, न'आव थानायसो, आदसा। दा होमबा नोङो गोसोआव माबायदि? गोसोआवलाय आरो मोजाङानो मोनबाय। औ, जेनेबा फिसाफोराल' मोजाङै गोरोबलायनानै थैजासिम मोजाङै रुजु रुमु रायजो मोनजालांथों। औ। आंलाय मा दिनै दं गाबोन गैया। गैया, औ। बुरि देहा। बेनिफ्राय जेनेबा हमना ला जेनेबा रायजोनि नेम बायदियैथ' जोंना बर' नेमावहाय गामि दं हिसाबै गामियाव हाबा जायो। दा जेनेबा मिथिङाव हाबा जानाय हिसाबै नों माबा बुंगोन नामा? बयबो मिथिङावनो जा, मिथिङावनो जा होनबाय नालाय। औ। आंलाय आरो फिसाजोआबो जासिगोन होनबाय नालाय, बोरैथो बोखानो? औ। जाथोंसै। औ। बिदि जाबाय आरो आं। जाबाय आरो ना। थेवब्लाबो गोसोआव माबा मोनसे बोराबनाय गैया ना नोंहा? जेनेबा रायजोनि सिगाङाव जेनेबा सोबबो सारा दुनिया जेनेबा आसामनि मानसियानो दिनै खना खनला मिथिजोबसिगोन। बे बेलायावहाय जेनेबा हाबा जाबाय आंनि फिसाजोआ, दा नों बेखौ खाफाल गोनां होनना सानो ना नों गोसोआव गाज्रि मोनो? होननानैथ' साननांसिगोन। औ। नङाबालाय खाफाल गैयाबालाय। बेबायदि खोथा। खाफालाव थानायखायसो मोनदों। मोनदों आरो ना। भायग'। ना दिनैहाय आङो नोंथांमोना नैबेखौ दिन्थिनो नागिरबाय। बे जाहैबाय सिमोननि बिबारि होननाय गामियावहाय दिनैहाय माने मोनसे ओरैबायदि रेकर्ड गोनां बा सोबजोंबो मिथिजालायनाय मोनसे ओरैबायदि माने जारिमिन होननानै आं बुंनो सानदों आरो ना। बे जाहैबाय दिनैहाय आङो बेफोरबायदिखौहाय अबावबा गिदिर गिदिर मिटिंफोराव नुदोंमोन बा खोनादोंमोन, खिन्थु दिनैहाय आं फैयै फैयै नैबे सिमोन साफरि बिबारि होननाय गामियावहाय फैनानै मोनफैबाय ना। आयंनि न'आव फैनाया बेनो, दिनैहाय जोंहा सिमोन साफुरि नैबे सानजारि नोगोरावहाय इउबिपिअनि मिटिं जानायावहाय जोंहा नैबे आयंनि फिसाजो नैथि दं नामा? नैथि फिसाजोआ दिनैहाय मिटिं जादों। अ, मिटिङावनो हाबा जाबाय। बे हाबाजोंनो लोगोसे आबो नैबे जोंहा आयंमोननाव फिसाजो दंमोननो साबबा। साबबानि बिथोराव गासिबो हाबा जाबाय। फार्स्टआबो जाबाय, थार्डआबो जाबाय, फ'राबो जाबाय, फाइभआबो जाबाय, खिन्थु सेकेन्ड नाम्बारावल' थालांदोंमोन। सेकेन्ड नाम्बारा दिनैहाय माने हाबा जाबाय। बे हाबा जानायाबो जाहैबाय माने जेनेबा दिनैनि नैबे हाबा जानायावहाय जाय मानसिखौहाय जेनेबा हाबा जाबाय, बे हाबा जानायाबो दिनैहाय जेनेबा नैबे आयंमोननावनो थागोन आरोखि, नङा होमबा ना? गासिबो रायलायनाया फिक्सखा आरो रायलायखाजोब्बाय। रायलायखाजोब्बाय। ओमफ्राय जेनेबा बिजामादैया माबा मोनसे अजदफोर बुंदोंमोन नामा जेनेबा बै समाव? जेबो बुङाखै। जेबो बुङाखै जेनेबा रायलायनाय समफोराव आरो ना। आदसा, होमबा दा नों नैबे मिटिंनि गेजेराव हाबा जानायाव नोंसोर गामिया जेबो अबजेकसन हमाखै ना? हमाखै। हमाखै। मोजांसो मोनदों। मोजांसो मोनदों, बेबायदि आरोखि। दा ठीक আছে ना लोगोफोर, थेवब्लाबो आङो दिनैहाय बयबो मदद होदों, ओंखायनो आङो दिनैहाय नैबेयाव फैबाय आरो आंनिनो लोगोनिनो बिखुनजो नालाय आंखौ लेंबोनायलाय आंबो फैबाय। बेयावनो सानबाय आङो ससे भिडिअखौनो लानोसै होननानै। थेवब्लाबो गामिनि माखासे रायजोफ्रा जुदि गाज्रि मोनो मोजां मोनो आं बेखौ मिथिला। आं माने भिडिअ बानायग्रा सासे हिसाबैहाय फैनाय हिसाबै आं आयंजों रायलायनानै भिडिअखौ बानायबाय। सोरबाफ्रा गामिनि जुदि जानानै भिडिअ बानायनायखौ बा सोरबा न'खरनि फरियालफ्रा जुदि गाज्रि मोनदोंब्ला गिबि गिबियावनो आं निमाहा बिनाय थाखाबाय। आयंनावसो आं सोंनानै भिडिअखौ बानायखानाय जादों नालाय, सोरबाया माने गाज्रि मोननोबो हागौ बा मोजां मोननोबो हागौ, बेखौथ' आं बुंनोबो हाला। बिथांमोनखौहाय मिटिंनिफ्राय दायो बरायनानै लाबोबाय, न' फारसे दोनफैसिगोन। आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। आरो आं हायोबा हौवा गोदान आरो हिनजाव गोदानजोंबो रायलायनानै बिथांमोननि माखासे जारिमिन, बिथांमोनहा जे माबायदि मोजां मोनलायनानै हाबा जालायखो बेखौबो आं सोंनानै नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना जायखिजाया जोबजासिमल भिडिअखौ नायनो थाखाय आं खावलायबाय दे। बे जाहैबाय हिनजाव गोदान लाबोनाय नङा दै, बे जाहैबाय हौवा गोदानखौ लाबोनायसो। हौवा गोदानसो लाबोदोंना? एबारसो फार्स्ट ना हौवा गोदान लाबोनाया गामियाव? फार्स्ट ना सानै साथाम दंबाय नामा? बेनो फार्स्ट। आदसा, हौवा गोदान मोननायखाय गोसोआ बिराद रंजादों। जोंनि बिबारि गामिनिनो गलापि सरगियारिनि न'खराव गोथार जुलि जानानै दिनै जोंनि बाथौ गौथुमनिफ्राय फैनानै फैयै फैयै नै दिनै जोबथा आफा न'खरनि जानानै नै दिनै गलापि सरगियारिनि न'खराव फैयै फैयै नै आलो गोजोनैनो सफैनो हानायलाय नोंनि बोर सारस्रिनायाव जाहाथे बिदिनो आलो गोजोनै सफैनो हानायजों लोगोसे आफा बोराइ बाथौनि नामैनो सफैनाय, बोरनि नामै सफैनाय लोगोसे आफा बोराइ बाथौआ जाहाथे बिसोरनि न'खर दालांनाय, संसार जालांनायखौ गलाफोरनि न'खराव जाहाथे नों आफा बोराइ बाथौनि नों आं बोराइ आफा बोराइ बाथौखौनो साखि लानानै दिनै खुलुमहरनाय जाबाय। हे आफा बोराइ बाथौ, बिसोरनि न'खराव जिथु संसार जानायनि बेलायाव, गोथार जुलि जानाय बेलायाव नों आफा बोराइ बाथौआ जाहाथे आलो गोजोनै रुजु रुमुयैनो बिसोरनि फिसा सानैनि संसार जालांनाय समावनो आलो गोजोनै जालांनो हानायनि नों आफा बोराइ बाथौआ बोर जासि हर आरो अराय सम बिदिनो। माने हौवासा रावबो गैया नालाय फिसा ओंखायनो मोनबोनायखाय मोजां मोनबाय आरो। मोजां मोनबाय आरो। ओमफ्राय नों मा जायो? रावबो गैयाना, बिबाजैयानो जाजोबो जोंना। आं हिनजाव गोदान बिबाजै जायो। बिबाजै जायो। दा गोसोआव मा दं नोंनाव? गोसोआव जोंथ' बुहुत रंजानाय मोनदों आरो ना, हौवा गोदानखौ लाबोनो हानायनि थाखाय। औ, ओमफ्राय गोसोखौ फुरथि ना? फुरथि मोनदों। हौवा गोदानजों मोजां रिलेसन दंखायोमोन ना गोदो जेनेबा सिना जाना? बिदिथ' सिना जाना गैयामोन, दा नै हाबानि उनावसो सिनायनाय जाबाय आरोखि। सिनायनाय जाबाय। माबायदि मोनदों दा हौवा गोदानखौ? मोजाङानो जों। हौवा गोदानखौ मोजांसो सोंनांसिगोन, माबायदिसो मोनदों होनना सोंनांसिगोन दा। मोजां ना इदि मोनो। भाग्य मोनो ना नोंसोर बिब' बिनानाव? बिजावजालिसो। आदसा, बिदि खोथा आरो। इउपिनि सेन्ट्रेलनि मिटिङाव जोङो हाबाखौ खुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोननाय। बे नोंसोर गामियाव बेफोरबायदि एबार बे फार्स्ट ना सेकेन्ड ना थार्ड? फार्स्ट। माथो नोंसोर गामियाव देब रेकर्ड नै मा जाहैबाय ना। लास्ट एन्डिङाव दहायो आङो हिनजाव गोदाननि बिमाजों रायलायबाय। ओमफ्राय दायो आरो फाइनालि दायो मिटिंनिफ्राय जाय जायगायाव माने हाबा होदोंमोन, बेखौ हाबा होखांनानै दायो माने न' फारसे सफैबाय। न' फारसे सफैनानै दायो बिथांमोननि माखासे लाबोनाय बा माबाफोरखौबो एसे दिन्थिबाय, नङा होमबा नोंथांमोननो? ओमफ्राय दायो आरो लास्ट एन्डिङाव एसे दिन्थिलांबावसै आङो, बिथांमोनजों एसे रायलायनोसै, बिथांमोना माबायदि बेसे बोसोरनि साक्सेसफुल आरो माबायदि मोजां मोनलायनानै आरो हौवा गोदाना बबे गामिनि आरो हिनजाव गोदानाथ' जाहैबाय बे बिबारि गामिनिनो। ओमफ्राय हौवा गोदानखौथ' आं मिथियासै बबे गामिनि। जा आं हानायमानि बिथांमोनजों एसे मोजां खोथा रायलायनानै मा खोथा बुङो, एसे मोजां खोथा रायलायनो नाजानोसै। रायलायगोन ना रायलाया, माबायदि रायलायो, माने मानो होनना बुङोबा माने आंजोंबो बारा सिनाय जानाय नङा। आंथ' मालाबाबो नुफेराखैमोन, दिनैसो माने बे गामियाव फैफेरबाय आरो भिडिअबो लानानै फैबाय आरो माखासे सोरजोंबा सोरजोंबा रायलायनाबो आं दिन्थिबाय। दायो माने हौवा गोदान आरो हिनजाव गोदानजों आं रायलायनोसै जमनि आरो आं रायलायनो नाजानि। हौवा गोदान आरो हिनजाव गोदान आंजों बेसेबांसि रायलायगोन ना रायलाया, बिनि सायावहाय आङो दायो एसे नेनोसै, नङा होमबा? हौवा गोदाना मा कमेन्ट होयो आरो हिनजाव गोदाना मा बुङो। आरो लोगोसे जोङो लामा सामा फैनायाव दरा आरो हौवा खैना गोदान दरा गोदाना मोनफैदोंना मोनफैयाखै, बेखौ सिनायथि होनो थाखाय नोंथांमोनखौ बेखौ लाबोनाय जाबाय। गोजोन्थों। इसोरनि अननाय, बोराइ बाथौनि अननाय, गोजोन्थों। बे हाबाफारिया बेयाव फैबाय जे जोङो सोरबा उन फैबाय, सोरबा सिगां फैबाय। दा बहाबा थाबोनानै माबा मोनसे जोंनि माबाबो जायाथों बा बेखौ बुंनो मोननानै जों दा नुनाय मोनबाय जे जोंनि फिसाजो आरो फिसाज्ला बे न'आव मोनफैबाय, गोजोनै मोनफैबाय। बेनि थाखाय जोंनि आफा इसोर बोराइ बाथौनिसिम हाजासे जोंनि खुलुमनाय बावहरबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि बेवहाय नुजाथि फैनानै जोंनि हाबाफारिखौ, जुलिनि हाबाफारिखौ मावफुंना होगोन आरो लोगोसे गोजोनै मोनफैनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावबाय आरो लोगोसे साबायखर बावनाय आरो खुलुमनाय बावस्रांनानै। सारमोना हौवा गोदान लागोन ना हिनजाव गोदान लागोलै? जोंथ'। गेजेरनिसो जाहैबाय। गेजेरसो जाहैबायना, गेजेरनिसो नोंसोर गासिबो। नोंबो गेजेरनि? हाबाखौ माने मा होनना बुङो बेखौ गेजेरनि जानानै खुंनानै होग्रा आरो हाबा खुंग्रा। 8 दिनाव जुदि आतमंगल जानो थाङोबा, नेवथा जानो थाङोबा, आतमंगल जानो थाङोबा, बेनिफ्राय बिसना सारा जानो थाङोबा बिराद सोदोब दं जोंनाव। बे सोदोबनि गेजेरजों जोंनिया जाबाय गुबै सोदोबा जाबाय 8 दिनाव आतमंगल नङा, जोंनि गिबि बिजामादैखौ लानानै बिमा बिफानियाव आलासि जानाय, गिबि खेब जानो थांनाय, नेवथा जानो थांनाय, नेवथोन आलासि जानो थांनाय, नेवथा जानाय बेयाव फैदों। बेखायनो जोंहा बिथां दा बिनय सरगियारिया बिफानियाव नेवथोन जानो थाङा, नाथायबा बिफाखौ माथोनो थाखाय आलासि जानो थांगोन। बेखायनो बे आलासि जानो थांनाया 8 दिनाव थांनाया जोङो खानानै दोनाखै। 8 दिनखौ जोङो दा खाना दोनदोंमोन सोरनि बुब्लियाव जे खैनाखौ लायोब्ला लाबोयोब्ला बेखौनो 8 दिनाव खाना दोनखादों। 8 दिनाव खाना दोनोबा दा नोंथांमोना बे जोंहा बिनय सरगियारिखौ जा गलापिया सुबुक सुबिदा लानानै माब्ला ओइ थाबोनाय बिफाखौ माथो होनो थाङो, थाबोनाय बिमाखौ माथो होनो थाङो, सुजुग सुबिदा लानानै नोंथांमोना न'खर मोननैजों रायलायनायनि गेजेरजों थांदो, बेखौ जोङो बिथोन होबाय। खुलुमबायसो माथो। सोरजों रायलायनोसै दै। नोंथांमोननि हाबाखौ आङो दहायनिफ्राय लाबाय, ओमफ्राय माने गोजान माने गोजोनथाव खौरां आरो माने गोसोआव गोजोननाय मोनदों आरो माने हाबाखौ आं बेफोरबायदि मोनजायाखैमोन, खिन्थु नोंथांमोननि हाबाया सारा आसामाव दिनैहाय गोसारबाय दै। बे बेलायावहाय नोंसोरो मा बुंनो सानो? दा नोंसोरनि हाबाखौ बेलेग हाबाया जायोमोन गामियावहाय, दा नोंसोरनि हाबाया जाबाय एकदमबारे माबा मोनसे सभायाव बा मिटिङाव। बेनि सायाव नोंस्रा गोसोआव माबा मोनसे बोराबनाय बा गोसोआव गाज्रि साननाय दं नामा? गाज्रिथ' गैया। नोंहालाय माबा दं नामा, हिनजाव गोदाना? जेबोथ' बिदि अबजेक्सन गैया बारु। गैया ना? ओमफ्राय आं नोंसोरनाव मोनसे सोंनोसै, जेनेबा नोंसोरनि नैबे दिनैनि जेनेबा हाबा जुलि जानायनि मेन साक्सेसफुला खै बोसोरनि साक्सेसफुल? बेथ' बोसोरबो नङा। मास मोनसेबो नङा आरो। मास मोनसेबो नङा। हरखाब जाब्रबनाय बायदि आरो। हरखाब जाब्रबनाय बायदि। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो जेनेबा नैबे हाबाखौहाय सोरनिबा थिननायाव जादों ना नोंसोरनि गोसो बायदिसो जादों, जेनेबा रायजोनि जेनेबा मिथिङाव जानाया आरो? अ, रायजोनि मिथिङाव जानाया। रायजोनि नारसिननायाव जाहैबाय आरो। रायजोनि नारसिननायाव थेवब्लाबो नोंसोरो एसे बादोंमोन नामा? बानाय माने बिदि न'खरनि एसे माबा जाबाय। जेनेबा हरखाबनो हास्लाबा। हास्लाबा जाबाय। थेवब्लाथ' गोसोआवथ' जेबो गैया? ओहो, गैया। जेबो गैया। लोगोफोर, नोंथांमोना माबोरै मोनखो भिडिअखौ नायनानै? मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो? नोंथांमोना नायनानै कमेन्ट बक्सआव लिरना हरदो। हौवा गोदानजोंबो रायलायबाय, हिनजाव गोदानजोंबो रायलायबाय आरो बिथांमोननि हाबानि जिथुनाखि एखेबारे जरदार हाबा जानाय ना, बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिबाय दै। मोनाबो जाबाय, दायो नै हरनि 8था जाबाय। बिथांमोनखौ माने जाय जायगायाव बिथांमोनखौ हाबा होदोंमोन, मैयानिफ्राय दिनैसिम, मैयानो बिथांमोननि हाबाया, मैयानिफ्राय दिनैसिम मिथिङाव बिथांमोना थाबाय थानानै दिनैहाय न' फारसे दोनफैबाय आरोना बिथांमोनखौहाय। माने जाहैबाय जाय जायगायाव मिथिं जादोंमोन, हौवानि न'आ बे खाथि, बे जायगायावनो, ओमफ्राय आरो हिनजावनिया जाहैबाय एसे खाथि आरोना, बिबारि होननाय गामियावहाय। दा मा दायो मा जाहैबाय, माने गावसोर सानैजोंहाय जेनेबा नायलायलायनाय जाबाय बा मोजां मोनलायनाय बायदि जाहैबाय। दा बिथांमोनहा माने रायजोनि गेजेरावहाय हाबाखौ जानो गोसो गैयामोन, थेवब्लाबो जेनेबा न'खरनि थिननाय बा सोरनिबा बुंनायावहाय बिथांमोनहा हाबाखौ गनायनानै लानांगौ जाहैबाय। थेवब्लाबो बिनि बेलायावनो बिथांमोननि गोथार जुलिया मोजां मोजां जानानै थांबाय। बेनिखायनो आंबो आफा इसोरनि खाथियाव मोजां मोजां आर'ज गाबबाय, जाहाथे बिथांमोनहा फैबाय थानाय समावहाय मोजां मोजां राम राम मै मैनो रुजु रुमै रायजो मोनजालांबाय थानो हायो। आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो, मोजां मोना गाज्रि मोनो, नोंथांमोनासो मिथिगोन। जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनो होबानो जाबाय दे। अके, बाय बाय।